बसुमतारी बिथांखौ हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे ज्ञान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं नै दिनै आङो मैया जोंहा थांनाय टिचार्स डे जादोंमोन बे टिचार्स डेआव जोंनि आस्राबारि एमबि फरायसालिनि उन्दै गथ'साफोरा माबायदियै हाबाफारिखौ खुंदोंमोन टिचार्स डेखौ माबायदि हाबाफारिखौ खुंदोंमोन दा बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों आरोबाव नोंथांमोना जाहाथे गुबुन भिडिअफोरखौ जाहाथे नटिफिकेसनाव थाब मोनो बेनि थाखाय नोंथांमोना जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो आरो बेनिफ्राय नटिफिकेसन अलाव थुनानै होयो बेनि थाखाय आं नोंथांमोन बयनिखौ खाथियाव गुरै खावलायनाय थाबाय दा बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायलांदो पेन आरो माखासे बान्च अफ फ्लावार बेफोरबायदि जों फरायसाफोरा फोरोंगिरि बयखौबो मान होदोंमोन दा बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो आखायाव लादों बिसोर गासैबो कलम गोजा पेकेट गोजा पेकेट आरो बिसोर गासैबो पेन विथ फ्लावार्स वान फ्लावार्स लाभ हार्ट बिसोर गासैबो माबाजों कलमजों दंखाजोबोमोन बेनिफ्राय नैबे जाहैबाय बान्च अफ फ्लावार बेयो गोबां फरायसाफोरा नैबे कलमजों पेकिं कलमजों लोगोसे होफाजोबनायमोन बेनिफ्राय नैबे बान्च अफ फ्लावार बेबोमोन नैबे एक्सुवेलि थांनाय बोसोरनिमोन बेबो थांनाय बोसोरनिमोन बेहाय माखासे पेन विथ फ्लावार्स बेनिफ्राय आं बेखौ बान्डल खालामनानै दोननाय जादों आरो बेनिफ्राय नैबाय कलम गैला बाहाय विथ डायरिमोन थांनाय बोसोरनिमोन बियो पेकेटफोरा बुरजा दंबावोमोन नैबिदि पेकेट बिराद बुरजा दंबावोमोन खाथियाव थानाय जोंनि न'खरनि सुबुंफोरनो आरो उन्दै फरायसाफोर दंमोन ना बिसोरनो 70 ना 80सो कलमखौ आङो रानना हरजोब्बाय अब्ला बिसोर गासैबो जोंनि उन्दै अनजालि फरायसाफोरनि मान बावनायमोन बिनिफ्राय जों बिथांमोनखौबो जों सासे फोरोंगिरि हिसाबै जोबोद अननाय आरो मोजां मोननायजों फोरोंनाया जोंनि बिबान दं मानोना बिसोरो गावसोरजे फोरोंगिरि सानखौ फालिनायजों लोगोसे जोबोद अननाय आरो फोरोंगिरिफोरखौ मान होनायखौ दिन्थिदों बियो जोबोद बाख्नायथाव आरो बेबायदिनो फरायसा आरो फोरोंगिरिनि गेजेराव जेब्लायबो अरायसम गोजोरथिया थाबाय थायो बेनि थाखाय आङो इसोरनियाव बयनियावबो आर'ज गाबनाय थाबाय भिडिअ खालामनो प्रेसिडेन्ट आस्राबारि प्राइमारि केकेल कमिटिनि बैसागुखौ आङो गावनि गोथार सिनायथिखौ हरनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हाबावदों श्री सरन बरगयारि सेक्रेटारि आस्राबारि प्राइमारि प्रिपेयार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ हरनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हाबावदों बा नुजाफैनो हाबावदों श्री Mwnkw बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट क'क्राझार चिरां ब्लक प्रिपेयारनि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों
आरो बिनि उनाव सासे सिनायथि होनो सानबावदों बाबुला माधुआ आसाबारि प्राइमारि UPPLनि बिथाङाबो सासे नेहाथारि बिथांखौबो निजौ सिनायथि बेखिनि आङो सिनायथि होनायजों लोगोसे बिथांमोननि जेनोखि फैनाय आलासिफोर सासे लोगो आफादगिरि मानगोनां फिन्नाय बसुमतारी बे बिथांखौ बिबुंथि हरग्रोनो थाखाय खावलायबाय।